बयनिसिमबो फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर सुंद'यैनो आपडेट्स लानानै चेनेलाव आङो फिन खेबसे फैफिनबावनाय जालायबाय इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैनाय जादों। नोंथांमोनहा बयबो मिथिनो मोनखादों जिथुनिखि दिनैनि भिडिअ बे टाइटेलखौ बा थाम्बनेलखौहाय नायनानै नोंथांमोनहा मिथिनो मोनखाबाय। थौदो बिदिब्ला जागायलांदिनि। बारा गोलाव खालामनो सानाखै। गोलाव दिननिफ्राय अपेक्षा खालामनानै दंमोन बा नेनानै दंमोन। फाइनालि जोंहा 1 तारिखा जानानै थांबाय आरो 1 तारिखाव गोबांनि एकाउन्टआवनो रां क्रेडिट जाबाय जानांगौ ना। बेबायदिनो जोङो गोलाव दिन सिगांनिफ्राय खोनानो मोन्दोंमोन अरुण'दयनि राङा बारायसिगोन 3,000 हाबगोन। गोबां बेबायदि जोङो ना निउसफोराव ओंखारबाय थानाय नुनो मोन्दोंमोन। दा फैयै फैयै आगस्टनि 1 तारिखाव फैसा एकाउन्टआव क्रेडिट जाबाय। दा जोङो सोर मोनखो? गोबाङानो मोनबाय आरो गोबांफ्रानो मोनाखै जानांगौ निस्सय। दा जोङो बबेयाव बारायनायखौ नुनो मोन्दों, खमायनायखौसो नुनो मोन्दों। आवगोलावथ' 1250 थाखा हाबबावोसोमोन। दा फैयै फैयै 1100 हाबनायखौ जोङो मिथिनो मोन्दों ना। खमायदोंसो, बारायनांगौमोन। गोदान सरकारनि अरुण'दय रां बिटिसिआवबो बे 1100आनो 1250 थाखा नङा। मा जाखो? मानो हाबासै फैसाया? 3000आथ' गोजाननि खोथा, 2000आ गोजाननि खोथा, 2500आबो गोजाननि खोथा। दा 2500आ हाबदों जेराव दैबाना जादों। दैबाना जानाय जायगायाव बे 2500खौ हरदों। ओरैजाय जोंनिथिंजाय एसे थगायनानै दोनलायबाय नामा। दा सरकारा गोसोबाथ' होनो हायोमोन, नाथाय मानो होआसै? सरकाराथ' हायि जेबो गैयाना, गासैखौबो हाजोबो गोसोब्ला। नाथाय सरकारा मानो लाखिनानै दोनलायखो? सोंलु जालायबाय ना गोसोआवहाय। नाथाय आसा खालामदोंमोन गोबां बेबायदिनो 3000 मोनगोन होननानै। दा आवगोलाव जायफ्रा 9000 करि मोनदों बिसोरनि एकाउन्टआवनो आरोबाव फिन खेब बेबायदि 1100खौ मोननो हाबाय। दा निस्सय आरोबाव बारायगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नाथाय माब्ला बारायगोन? दा जोङो बेखौहाय जेबो बेबायदि दिन तारिख जेबो गैया। जोङो मिथिनो मोनगोन। दा गोबांफोरानो मोनबाय आरो गोबांफोरानो मोनासै ना। गोबांफोरा माने बेबायदि सोरनाबा एप्लाइ खालामखानाय सिगाङाव बेबायदियाबो माने बै एप्लाइ खालामनाय समाव 9000आबो हाबखायाखैमोन आरो एबारावबो बेबायदिनो 1100आबो हाबाखै आरोना। माथो बुंनो? सरकारा 3000 करि अल आसामाव बेबायदि राननानै होनांगौआ एथ'बां सहस नङालै बे ना। दुखिया जालांजोबगोन। इमान सहस नङा। दा जियानो हक गोलाव खालामनो सानाखै। 1 तारिखाव सोर मोनखो एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो। 1100खौ गोबाङानो मोनबाय जानांगौ ना। गोलाव खालामला रायजोफोर आपडेट्सआ बेसेयानोमोन। अरुण'दयनि राङा माब्ला बारायगोन? दा जोंनो बेखौ समासो खिन्थासिगोन आरोना। गोजोननाय गैया बे 1100खौ मोनदोंब्लाबो गोबाङानो ना। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।